नालेंखर जादो नै लोगोफोर ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय सबाय मैगंदो ओमफ्राय अमा बेदरदो जाखांबाय जा दिनै ग्रोमनो ओमफ्राय लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल आरोना नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामलांदो आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाबाय दिनै जोंहा बेसर नानो नागिरदों सबाय मैगंदो जाखांबाय नालाय सबाय मैगंदो अमा बेदरदो ओंखाय दिनै बेसर नानोसै आरोना हाबा हायां जानायखाय स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन आं दे बयबो स' नायलांबाय थादो आंनि भिडिअ'खौ दे ओमफ्राय ट्रेक्टर फैदो र' जिंगाले जाहानिनो ट्रेक्टर आइलि ट्रेक्टरखौ दा सालायना लाबोबाय थादो जिंगाले ओमफ्राय दा नायनोसै आरोना स' लोगोफोर बेसर नानो थांगोन नालाय ओमफ्राय नै बोरायनि सलाखौ लाना फैखादों आरोना गानना लानोसै दा बेसर सालिनांगोन ना गानना लाखानोसै सलाखौहाय गानना लाना थांखानोसै आरोना बार फैदो आरो बरियानोना बेसर सालिनो गाहाम जागोन थुलाफोरा खारखालांगोन बारदो बार थाबाथाय गाहाम बा सलाया बोरायनि आंनिया आंनियाव जाखादोलै सलाया बोरायनि ओमफ्राय खर' खाना लानोसै जाहाथे खानायाव थुलाबाया ओमफ्राय सालिनोसै आरोना बर' आइजो मावथि आइजो होनसिगोन आरो गाइस लोगोफोर रेडि पुरा बेसर सालिनो थाखाय रेडि जाखाबाय माबायदि होनदों बरियानो दिनै बोरायनि सलाया आंनो साजिथेदो बरियानो जादों आंनियाव बेबो बारा मोदोम गिदिर नङाना ओंखाय बरियानो ग्रोब जादों आरोना बोरायनि सलाया बरिया आंखौसो साजिथेदो बिउटिफुल नुदो बिउटिफुल नुदो दाखालाय नामा नंथाराबाबो ग्रोब जादों आरोना थेवबो दा थांबाय थादो पुरा रेडि जानानैहा सालिनोसै थाम्मा थुमनो थाव जानांगोन आं गोथावनो या लोगोफोर जा बेसर नानाया जाहानि न'नि गोजा इखिना गासैबो न'नि गोजानो नागोन आरोना जा न'नि गोजानो माखासेखा ओमफ्राय हाजिराबो गैया रावबो गैया न'नि गोजानो गासैबो न'नि गोजानो नाजोबगोन हायलि आरो बाबु फिसा खासे दोङो नांबाय थादो इदि दा आंबो मोनफायबाय नांबाय थादो इलै दा लोगोफोर ट्रेक्टराबो न'निनोखा जानिया